रायजो राजा नोंथांमोन गिबि गिबियावनो आंनि चेनेलाव नोंथांमोनखौ फिन खनसे बरायबाय गोसो गोरबोजों। रायजो राजा नोंथांमोन सम सम आंनि गोसो गोरबोआव माने गोबां सोंथिया बेरखांफैयो आरो बे सोंथिफोरानो जादों रायजो राजा नोंथांमोन मानोना नैबे बाथ्राखौ लानानै BPF हान्जाया बा BPF पार्टिया गोबां राजखान्थि गेलेनायखौ जों नुनो मोनो आरोना रायजो राजा नोंथांमोन। मानोना बेनो जादों UPPL माने एबसु, एबसु माने UPPL। बेबायदि माने बे बाथ्राखौ लानानै गोबां राजखान्थि गेलेयो आरोना रायजो राजा नोंथांमोन। दा आंनि सोंथिया बेसो जायफोर माने BPF पार्टिखौ सापर्ट खालामो आरोना, दा बिथांमोननाव एबसुनि कर्मि वर्कार्सफोर माने सोद्रोमाफोर दंना गैया आं बेखौ माने सानफ्लाङो आरो गोसोआव सानफ्लाङो माने गैया नामा BPF पार्टियाव एबसुनि गथ' सासेबो गैया नामा जायनि जाहोनाव बिथांमोना माने थोंजोङै माने डाइरेक्ट माने एबसु आरो UPPL एबसुआनो UPPL, UPPLआनो एबसु होननानै डाइरेक्ट माने क्रिटिसाइज खालायो आरो सोंखारियो आरोना। माने बबेबा मोनसे हारिनि बर' हारिनि माने बर' फरायसा आफाद जायखौ जोङो हारिनि सिनस्रि बेकबन होननानै जों जायखौ बुङो, दा बे फरायसा आफादखौ माने सोंखारिनानै राजखान्थि खालामनायखौ जोङो नुनो मोनो आरोना बेबायदि। दा बेबायदि जोंनि गेजेराव बेबायदि सोंखारिनानै BPF पार्टिया बेबायदि आनखि नोंथांमोना खोनानो मोनो मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सार बिथाङानो सम सम माने बेबायदि बाथ्राफोरखौ बुङो आरो एबसुनि खोथाखौ लायोब्ला UPPLनि खोथाखौ लायोब्ला माने बर' हारिया धंस जागोन। एबसु माने UPPL, UPPL माने एबसु नैबेबायदि क्रिटिसाइज खालामनायखौ राजखान्थि खालामनाया बेयो माने गोदान नंला आरोना गोबां गोजामसै आरो रायजो राजा नोंथांमोन। दा नोंथांमोना दा जोङो नुनो मोनबाय दा दैदेनगिरियानो सिनियर लिडारफ्रानो बेबायदि बुङोब्ला आरो बै बाथा बुथा सेलाफ्रा वर्कार्सफोरा BPFनि कर्मसारिफ्रा बिसोरनि गोसोआव माने टटेलि 100% नेगेटिभ साननाया सोमजिखागोन। नंगा नङा रायजो राजा नोंथांमोन? एकदम 100% नेगेटिभ साननाय सोमजिखागोन आरो माने एबसुनि सायाव नङा होमबा, ओमफ्राय UPPLनि सायाव बेबायदि आरो। थ' बिनिखायनो जायनि जाहोनाव दाखालि इलेक्सन 9 थारिखआव इलेक्सन जाबाय मोनानि 9टायाव माबा आफादगिरि एबसुनि आफादगिरि ना नेहाथारि आनसलिकनि ना मानि थ' बिथांजों सावरायखांनायनि उनाव ग्रोबनो आरो एबसु अफिस गाग्लोबबाय आरो बिनि उनाव आरो गुबुन मोनसे एबसु अफिस गाग्लोबबाय। दा बेबायदि माने गोबां जाथाया जानायखौ जों नुनो मोनदों आरोना। थ' मेन खार'ना जों बैनिफ्रायनो जादों होननानै जों सानना लानो हायो आरो रायजो राजा नोंथांमोन। मानोना लिडारफ्रानो सिनियर दैदेनगिरिफ्रानो बेबायदि बुङो नालाय, दा वर्कार्सफोराबो बेबायदिनो जायो आरो माने नेगेटिभ मोनसे पजिटिभलि मोनसे साननो हायै मोनसे बिसिनाव बेबायदि गोसोआ सोमजियो आरो जायनि जाहोनाव बेबायदि हिंसायारि जाथाया जानायखौ जों नुनो मोन्दों आरो। सोरबा फन हरदोंलै र'। नैबे मोनसे खोथाखौ जोङो सानोब्ला गोसोआव माने दुखु मोननाय फैयो आरोना। मानोना बर'नि गेजेराव मोननै पार्टि थाबाय नालाय ना, रिजिनेल पार्टि मोननै थाबाय नालाय, मोनसे UPPL मोनसे BPF। दा बे समाव जोङो थांनाय 5 बोसोराव माने जायफोर माने UPPL गभर्नमेन्टनि सरकारनि दिनाव जायफोर अरुनदय मोनजाबाय थादोंमोन 5 बोसोरा, दा बैफोर माने अरुनदय मोनग्राफ्रा नैबे BPFआ BTC काउन्सिलाव सरकार फैनाय लोगो लोगो पावाराव फैनाय लोगो लोगोनो माने जाय बै UPPL पार्टियाव मोनजाबाय थादोंमोन, दा बैसोरनि मोनजानाया माने केन्सेल जाबाय बा थालांबाय बा भेरिफिकेसनाव फर्मफोरा माने गोबां थालांनानै गोबां मानसियानो दा मोननो हायासै। नैबेबायदि मोनसे
मोननै माने नैबे BPF नैबे UPPL होननाय मोनसे माबाया जोंनि गोसोआव मानसिफोरनि गोसोआव माने गाज्रि मोननाया माने सोलिगासिनो दं, सोमजिगासिनो दं रायजो राजा नोंथांमोन। थ' बियो जोबोद दुखुनांथावना, जोंनि थाखाय खोब दुखुनांथावना ना बबेबा मोनसे पार्टिया फैयोब्ला बबेबा मोनसे पार्टिया माने माखासे सरकारि सुबिदाखौ मोनजायो आरो बबेबा मोनसे पार्टिया फैयोब्ला माने बै पार्टिया गावसिनि पार्टिनि मानसिफोरखौल' सुबिदा होयो। नै बेफोरबायदि मोनसे बेफोरखौ गोसोखाङोब्ला माने ओरैबायदि गोसोआव माने बोरैबा मोनो आरोना। दा बेखौ माने जोंनि बर' बिमाफ्रा, बे गोरिब दुखिया बर' बिमाफ्रा बेखौ माने दा बेजों माने भुगिनो गोनां जादों आरोना, बे थासारिजों माने। थ' आङो बे समाव खावलायो बेनिखायनो माने अरुनदय मोनग्राफोरा माने जायफोर दुखिया गोरिब न'खरनि मानसि भटखौ होआखै जानो हागौ दै, जेनेबा बबेबा मोनसे पार्टिजों सोमोन्दो थानो हागौ, मोननै पार्टि जाबाय नालाय बबेबा मोनसे पार्टिजों थानो हागौ। नाथाय जिखुनु सरकारा फैया माने बैसोरनि अरुनदयानो जा माने जि माने आसनियानो जा बिसोरखौ माने दाननानै होनाया माने गनायथावना आरो जुक्ति नङा आरोना। मानोना पार्टिया सोलायबाय थागोन खिन्थु रायजो राजाफोरखौ माने बेखौ मा खालामनाङा, डिसक्रिमिनेसन माने फाराग, पाब्लिकखौ फाराग डिसक्रिमिनेसन माने माखासे मोनथायनिफ्राय बनसित खालामनाया खोब दुखुनांथावना आरोना। थ' बियो जाहाथे जाया, माने साफ्रोमबो माने बड'लेण्डनि सिङाव थानाय, बिटिआरनि सिङाव थानाय गासिबो माने सिटिजेन नोगोरारिफ्रानो माने बयबो टेक्स होयो, GST होयो। दा बेफोर टेक्स GST होनायानो सेन्ट्रेल सरकारा, आसाम सरकारा बेफोरनिफ्रायनो माने दाननानै मा खालामो, जोंनि रायजो राजानि जौगानायनि थाखाय रां थाखा फैसाखौ फाथायहरो। थ' जाहाथे जाय थाखाखौ BTC काउन्सिल जौगानायनि थाखाय मोनबोदों, बैफोर थाखाया बे गोरिब गुन्द्रा पाब्लिकनि बयनिबो आरो। थ' बेखौ मोनफिननाया, थाइसे थाइनै मोनफिननायखौ जे बन्द' खालामनानै होनाया जोबोद दुखुनांथावना आरोना बर' हारियाव। आरो बिनिख्रुइ मा दुखुनांथावनासिन थाबावनो आरोना। थ' जोङो माखासे खोथाफोरखौ जोङो मालाबा बिजिरनो गोनां जायो, मालाबा साननो गोनां जायो, सानाब्लाबो जाया नङा होमबा। थ' बेबायदिनो दिनै नोंथांमोना नुनो मोनगासिनो दं नङा होमबा। थिग बेनो जोंनि गेजेराव, बेबायदि जाथायानो जोंनि गेजेराव जागासिनो दं। जाहाथे आं नैबेखौबो खावलायगोन, राजखान्थिनि मुङाव जाहाथे जोंनि समाज बेबस्था, जोंनि थांना थानायनि जि बेबस्था, जोंनि अनलायनाय, जोंनि सोमोन्दोखौ जाहाथे राजखान्थिनि मुङाव रावबो माने गाज्रि खालामनो, नस्थ' खालामा, बेखौ आं खावलायो आरो रायजो राजा बयनिसिमबो। थ' दिनैनि बे टपिकआ आंनि गोसोआव मोन्दांथि, गोरबो सिंनिफ्राय ओंखारनाय फंनैसो बाथ्रा, बेखौ आं नोंथांमोननो फोरमायबाय। थ' बेखिनियाव दोनथ'बाय, गोजोन्थों।